Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो बयबो मोजां दङ। IDBI आव गोदान साख्रि बेंकाव दा बे मासिया जाबाय गासै 600 जों नायगोन गासैबो official notification आसा खालाम नोंथांमोना बयबो भिडिअखौ नायगोन एन्ड बेनिफ्राय हानाय एसेबां शेयार खालामगोन आरो बे पोस्टआ जाहैबाय जूनियर एसिस्टेन्ट मेनेजार टेन बेयाव A to Z official notification नायगोन आरो बिनि लास्ट डेटआ 30 सेप्टेम्बरसिम थागोन। स' बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनिफ्राय official वेबसाइटआव एन्ड बेनिफ्राय जाय नोंथांमोना Bodo Info YouTube चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला मानोना गोबां साख्रि एडिआरि फैगासिनो दङ लास्ट उइकनि गेजेराव नोंथांमोना सेप्टेम्बराव मोननो थांगासिनो दङ। देन बे जाबाय अफिसियेल नटिफिकेशन लास्ट 30 सेप्टेम्बरसिम थागोन आरो बे एग्जामा अनलाइन एग्जाम जागोन। दा फार्स्टआव नोंथांमोना रेजिस्टार खालामनांगोन जेब्ला आइडि मोनो अब्ला बेयाव होनानै लगइन खालामनानै नोंथांमोना अनलाइन खालामनांगोन। लिंकआ बेनो डिसक्रिप्शनाव नोंथांमोना मबाइलाव खालामबा जेब्लायबो मबाइलखौहाय लेन्डस्केप मड खालामनांगोन अब्लासो गेवगोन स' नङाबा जानाय नङा। बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेशन दा बे IDBI बेंकाव नोंथांमोना साख्रि मावनो मोनगोन। ट्रेनिं पिरियडआव सेलारि एसे खम नाथाय ट्रेनिं जोबनाय लोगो लोगो नोंथांमोना 54,000नि बारा स' नोंथांमोनाहाय पर मान्थ नोंथांमोनाहाय मोननो हागोन। एन्ड बेनिफ्राय एग्जाम नोंथांमोननि माखासे एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जन वाइसआवहाय बेनो जाबाय नोंथांमोननि दा नोंथांमोना जन वाइसआव दङब्ला कलकातानि आन्दाराव थागोन आसामा नर्थ इस्टार्न थागोन एन्ड बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायगोन भेकेन्सियाव बेसेबां रिजार्भेसन दङ। दा ST कोटायाव गासै 45 भेकेन्सि बेनिफ्राय आनरिजार्भ केटेगरियाव 243 नोंथांमोना 600नि गेजेराव आरो जायफ्रा नोंथांमोना PWD केन्डिडेट्स नोंथांमोनाबो हागोन। एन्ड बेनिफ्राय जोङो बैसो क्वालिफिकेशन दा क्वालिफिकेशन होनोब्ला जायखिजाया डिग्री पास जानो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा एनि स्ट्रिम नोंथांमोननि साइन्स कमार्स आर्ट्स जायखिजाया डिग्री पास जानाय लोगो लोगोनो हागोन अके। स' बेनिफ्राय बैसोआ मिनिमाम 20 इयार्स एन्ड मैक्सिमाम 30 इयार्स जोंनि ST SCनि थाखाय 30 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव हागोन एन्ड बेनिफ्राय भेकेन्सिया बेनो स' नोंथांमोना बेवहाय नायदो अके। एन्ड बेनिफ्राय जों दानो एग्जाम प्रसेसखौ नायगोन एन्ड बेनिफ्राय जोंनि माखासे डिटेल्सखौ नायबावगोन अफिसियेल नटिफिकेशननि गेजेरजोंहाय एन्ड एग्जाम स' नोंथांमोननि एग्जामा जाबाय सिंगल एग्जाम बेनो जाबाय फार्स्ट स्टेज 1ल' एग्जाम जागोन आरो बे एग्जामा अनलाइन जागोन नोंथांमोननि अक्ट'बर 20आव जागोन स' नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौहाय जेब्ला अनलाइन खालामो अब्ला सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोनाहाय अनलाइन एग्जामाव नेगेटिभ मार्किं मोनगोन 1/4 जुदि मोनब्रै रं जायोबा नोंनिफ्राय 1 माइनास दाननाय जागोन। दा क्वालिफिकेशन जायखिजाया डिग्री पास बुंखादों जे डिग्री पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना बे पस्टआव हागोन जायखिजाया नोंथांमोना 20निफ्राय 30 इयार्सआव दङब्ला स' नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जागोन ST हिसाबै। देन बेनिफ्राय एग्जाम फिसआ जाबाय जोंनि ST जायनाखि स्टुडेन्टस अब्ला नोंथांमोना 200 पे खालामनांगोन अनलाइन हिसाबै एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोनाहाय माखासे डकुमेन्ट्सखौ साबमिट खालामनांगोन बेनो जाबाय क्लास 10 पासनिफ्राय आप टु डिग्री पास लेभेलसिम स' नोंथांमोना अनलाइन एप्लाइ प्रसेसआव थांनानै जाहाथे एक्टिभ मेल ID फन नाम्बारखौ जाहाथे होयो एन्ड बेनिफ्राय एडमिट मोनोब्ला स' नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनाहाय मोननो हागोन। दा बेनो जाबाय IDBI बेंकनि जुनियर एसिस्टेन्ट मेनेजार स' नोंथांमोना जाहाथे मोजां बेखौहाय एग्जामखौ होयो। स' दानिया एग्जाम सिलेबासखौ नोंथांमोना बेवहाय मोनदों कुइसन वाइसआवहाय मार्क्स दङ गासै 2 आवार्सनि नोंथांमोना 2 घन्टा एग्जाम होनांगोन लजिकेल रिजनिं डेटा एनालाइसिस दङ बेनिफ्राय गोबां रोखोमनि सिलेबास दं इंलिसबो दङ बेनिफ्राय एप्टिट्युड दङ बेनिफ्राय जेनेरेल बा इक'नमि बा बेंकिं एवारनेसबो दङ स' बेखौ नोंथांमोनाहाय जाहाथे मोजां नायो एन्ड नोंथांमोना 0.25 नेगेटिभ मार्किं मोनदों जुदि मोनब्रै रं जायोबा नोंनिफ्राय 1 माइनास दानगोन। देन बेनिफ्राय अभारअल सिलेक्शन प्रसेसआ गासै 300नि बेनो जाबाय फार्स्टआव एग्जामा 200 एन्ड बेनिफ्राय पार्सनेल इन्टारभिउआवहाय नोंथांमोनखौहाय लांगोन 100नि स' बेनोमोन नोंथांमोननि एन्ड बेनिफ्राय अनलाइन एग्जाम जायोबा स' नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ एप्लाइ खालामनाय टाइमावहाय जाहाथे नोंथांमोना स्टेटआवहाय होनानै लायो। दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे ट्रेनिं टाइमावहाय सेलारिया खम नाथाय नोंथांमोना जेब्ला ट्रेनिंआ जोबगोन अब्ला मोजां सेलारि नोंथांमोनाहाय मोननो हागोन 54,000नि बारा स' नोंथांमोना पर मान्थ बेवहाय मोननो हागोन। स' बेनोमोन नोंथांमोननि बिग आपडेट IDBI बेंकनि साख्रि।